सिन्दुर लाया मा लाया होननानै बुंनाया फिसा फिसा सिन्दुर लायो होननाया जोंफोरनिया बिमानि न'आव खृष्टान मिथिबाय बिनिखायनो न'आव फैबाथाय सिन्दुर गिदिर गिदिर ब्ला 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 लानो होननानै साना बिनिखायनो नै फिसा सिन्दुर लानानै थायो भिडिअ हयथ' नुवा जानो हागौ मिथिबाय बुरबा गामिनि Hello guys, hello everyone, welcome to my channel. So guys, माथो फेसबुक खुलिबानो थास' बिबारनि मोदोमनायानो दाबो जोबाखै। ओरैबायदि मोनामगासिनो गाइस थास' बिबारा दासिमबो सोर सोर जादों बबे डिस्ट्रिक्टआव कमेन्ट खालामना खिथाहर बिराद मोनामगासिनो दायो नै आयौ फेसबुक नाय इउटुबावबो मोनामो मा जाबावगोन गाइस बिराद मोनामगासिनो कन्ट्रभार्सि जागासिनो आरो ओरै जावलाय दाख्लै साननैसो एसे सिरि जायोमोन ओमफ्राय मैया दाख्लैनिफ्राय एकदम बिराद दावराव गाइस थास' बिबारनि आरो दामाबो बिराद बारायबाय जाहैदों आरो बिराद मोनामनाया बारा जाहैबाय जायगाफ्रा मोनामगायाखै आरो दाबो दाख्लै साननैसो एसे मोनामगाबायमोन अखा हालाबायनानै ओमफ्राय दा सान्दुं दुंबाय एकदम बिराद मोनामफिनबाय गाइस मा जाखो इउटुब खुलिबाथाय खालि थास' बिबारल' फेसबुक नायबाबो मा बुंबावगोन गाइस ओमफ्राय नै बिसोर सानै आइजोआ जावलायगासिनो गाइस नायदोलाय बिसोरनि जावलायनायखौ ओरैबायदि जावलायखादोंना खदाल बोरायाबो हास्लाबावसो गोखादों जावनाया डेन्जार नायबानो जाबाय नै भिडिअ क्लिपखौ गाइस एसे एक्चुअली आं सिरियानो जाखाबायमोन आरोना आं जेबो बुङाखैमोन रावखौबो मानो होनोबा जोंनि भिडिअआ जेरैबायदि जाबोबाय जेरैबायदि भाइरेल खालामजाबाय आरोना नोंसोरनि बांद्राय शेयार खालामनायावनो दिनै बुहुमनि गासिबो मानसियानो नुयियानो बाखियानो गैला आरोना थेवब्लाबो नोंसोर माने सानसे दोना आरोना मानसि दानिया नायदो नैबे साइक'लजि आब'आ ओरैबायदि बुंबाय आंलायनो भिउसनि थाखायसो बानायदों सोर मा भिउसनि थाखाय बानाय नामा दालाय आंनि भिडिअखौ नों भिउसनि थाखाय बानायाखैबा नायदो रायजोफोर आंनि बे फिसा क्लिप्सखौ नाय आङो बुजिना मोनदो आरोना आंनि थिंनिफ्राय बुजिना मोनदो बे माने भिउस मोननो थाखायसो खालामदो होननानै इदि आङो सानना लाबाय आरोना गावनि गोसोजोंनो बे माने भिउस मोननो थाखायसो खालामदो होननानै इदि आङो सानना लाबाय आरोना गावनि गोसोजोंनो बियो माब्रै नुजानो हादों गामिनि मानसिफोरदो रायजोफोरदो बोरै नुजानो हाखो बियो बोरै सकफोराव थांना बेफोरबायदिनो आंखौ बुंनो सोलो मोनबाय दं आरोना नोंसोर आं नोंसोरखौ जेबो बुङाखै होननानै नोंसोर आंखौ माखासे बाथ्रा बुंनो सोलो मोनगासिनो आरोना ओमफ्राय नोंसोर माब्लाबाबो गाव गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड हौवाफोरजों नोंसोर सानसेबो फिजिकेल जाफेराखै नोंसोर ओरैनो थायो नोंसोरो जुदि एफा संस्कारिबा नोंसोरो जों जेनेबा आंनि बयफ्रेन्डजों आंजों जेनेबा सिख्ला सेंग्रायावनो बेफोरबायदि जाबाय बुहुमाव जोंल' जादों बुहुमाव नुवाखै मानसि नोंसोरो दा जेनेबा भिडिअखौ सिगाङाव बुंखाबाय दाबो बुंगोन जेनेबा आंनि बयफ्रेन्डजों आंजोंनि भिडिअआ भाइरेल जाबाय जेब्ला अब्लासो जोंखौ मिथिबाय मानसिफ्रा बिसोर बिदि भाइरेल जाबाय होननानै बुंबाय आरोना बुंनो थाखाय खाबु मोनबाय आरोना नोंसोरो मिथिबाय जेनेबा नाथाय मानसिफ्राथ' जाखायो फ्रायानो जाखायो आरो बुंगोन आंनि फेसबुकआव दा नोंसोर जिबायदि कमेन्ट खालामबाय दङ नोंसोर जुदि एफा गोथारब्ला नोंसोर जुदि एफा संस्कारिबा नोंसोरनि कमेन्टआव माने बैथालि बाजारि बायदिसिना बुंजाथावै खोथायाल' नोंसोरनि माइन्डआव बेरखांगासिनो आंनि कमेन्टआव फैगासिनो आरोना स' गाइस सासेनिखौथ' एसे खोनाखाबाय ओमफ्राय नैबे सासेनिखौ खोनासंदोलाय मा बुंदों मा जावलायखो बेखौ ओमफ्राय एसे नायबानो जाबाय आरो बिनिखौबो सासेनिखौथ' नुखाबाय होनबा ससेखौ बांद्राय फुलबो होजोबला आङो गावनि इउटुब चेनेलाव थांना नायबानो जाबाय फुलखौ नायनोबा ओमफ्राय नैबे सासेया मा बुंदों बेखौ खोनासंदोलाय गाइस नै बिदिबा होनोसै सिन्दुर लाया मा लाया होननानै बुंनाया फिसा सिन्दुर लायो होननाया जोंफोरनिया बिमानि न'आव खृष्टान मिथिबाय बिनिखायनो न'आव फैबाथाय सिन्दुर गिदिर ब्ला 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 लानो होननानै साना बिनिखायनो नै फिसा सिन्दुर लानानै थायो भिडिअ हयथ' नुवा जानो हागौ मिथिबाय बुरबा गामिनि ओमफ्राय आंखौ बुंदों जाम्बि होननानै आंखौ जाम्बि साइजनो आं जाम्बि साइज गाव जुदि जाम्बि साइजबालाय माथो भाइरेल जानायमोन बेलाय हा आं दिनै भिडिअ होदो
मा कारनाव होदो आङो दिनहि आंथ' बहुत गोबाव जाबायमोन मास मोनसे जाहांहांआनो जाबाय सोर थास' बिबार नानै जाबायसो थायोमोन आङो सानफ्रोमबो सोर थास' बिबार बेलाय बिनि उनाव आङो सानफ्रोमबो नायबानो थास' बिबार आङो फिडमेटआव आं रिंटन डाउनलड खालामना नायबाय डाइरेक्ट थास' बिबारनि भाइरेल जानायसो फैबाय बिनि उनाव आङो नायबाय बिराद लेथ्रा नुबाय आरोना अनेक पजिशननि जानानै फुवादों एकदमबारे होलायलायनाय अनेकथा मलायलायनाय बिनाव आङो रागा जोंनानै आङो बिनि फारसे आं भिडिअ लाबोथारनांगोन बेथ' बिराद गाज्रि जादों होननानै आङो भिडिअ लाबोबाय मियासो होदों आङो बे भिडिअखौथ' ओमफ्राय मिथिया बोरै आंनि बे भिडिअखौबो मानसिफोरा बिराद नायबाय आरोना भिउसबो फैबाय बेयावहा बिरादहैनो ओमफ्राय बे बोरै नुखो ओमफ्राय आंखौ रिप्लाय हरबाय दिनै आंलायनो जाम्बिलायनो आंलायनो हुवा थाखानानैबो बेलेग हुवा मोननो लुबैनानै सिन्दुर फिसा लायोनो ओमफ्राय बिनि उनाव आङो गस्ला फिसा गानोनो सोर नुनाय आंखौ सोर इउटुबारा नुनाय आंखौ इदि गस्ला फिसा गाननाय हा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था बुंनो थाङोबाथ' आङो दिनैसो गानदों इदि गस्ला ओरैबायसा होबाय थानो जेबो कन्टेन्ट गैया मालायनि कन्टेन्टफोरखौनो होलाबायबाय था बालनि जाबावलायबावसो आंखौहाय बियो बे मा सानना लादों बे गावखौनो मा साननानै लाखो जोंफोरहा हाइ फाइ लेभेलनि नङा नालाय इनिखायनो बे जिला जिथा जायगायावनो जोंफोरा भिडिअ बनायलाबायो नोंनि बायसा नङा जोङो बे गुवाहाटियाव थांनानै फुवादों उन्दुलायनानै भाइरेल जालायलायनाय नङा जोंफोरो मिथिबायना नोंनि बायसा असय्य नङा जोङो ब्रा गानलायलायना हुवाखै ओंखाम दौनाय हुवायाबो हिनजावखौ ओंखाम दौलायलायनाय असय्य मान सनमान गैयि लाजिया आरो नोंखौहाय आंल' नङा बहुत मानसियानो थास' बिबार होननानै भिडिअ होबाय थाखायोमोन बिराद गोबावनिफ्रायनो नोंखौहाय आंल' होआखै आंथ' दानिसो आंथ' एक'आनो नङा आं बे लानजायसो गुदियाव बहुत जन दोङो नोंखौहाय भिडिअ होनाय भाइरेल खालायनाय मानसि बिराद दोङो आंखौल'सो मोनबाय नोङो बिदि आंखौ जुदि बुंनो हादोबा नोङो समस्त नोङो बर' समाजनि इउटुबारफोरखौनो नों हमना जाय भिडिअ फैनाय लोगो लोगोनो भाइरेल खालामो बिसोरखौलाय मानो बुंनो हायाखै नोंलाय आंखौलाय मानो बुंनो हादों नोंलाय हा आंखौलाय मानो सोरलै नोङो हा इसेबां सोर दमलै आंनि खाथियाव फैना नोङो अबेनि दमलै नोङो थास' बिबार साला ओंख्रि साला मा मोनना लादों गावखौनो गाव होबाय थानो लाजिया गावसो भिउस मोननो थाखाय लाजिया साला नेकेट साला भिडिअ साला खालामनानै साला भाइरेल जानानै लाजिया मानसिफोरा बोरै मोनखो आंबो मिथिया बोरै भाइरेल जानाय आंबो मिथिया जालायबावोसो बोरै भाइरेल जानाय गावबो मिथिलायबावासिनो गावसोरनो भिडिअ खालामनानै गाज्रि जाथायखौ खालामबाय बिनि उनाव गावसोरनो भाइरेल खालामबाय हुवादोंबो ब्रेकआप जाबावलायाखैसिनो जुदि बिदि भाइरेल जादोंमोनबा हुवाखौ निस्सय बे हमगौमोन नों आंनि भिडिअखौ मानो भाइरेल खालामनांगौ नोंनि मबाइलावसो दोङोमोन आंनि भिडिअआ इदि होननानै हा आंनि मबाइलावसो दङमोन बोरै भाइरेल जानो नोंनि मबाइलावसो दङमोन भिडिअआ बोरै भाइरेल जानो मोनखो होननानै हा नोङो बुंगौमोन ना बुङामोन दासिमबोलायनो ब्रेकआपानो जायाखै हे गथेखे गावसोर सानैयानो भाइरेल जानो लुगैनानै इउटुबनि फैसा जानो लुगैनानै खालामना लादो बिसोरो लाजि गैजारिनिफ्रा साला आंखौसो बुंनो फैदों सिन्दुर फिसा लायनो हुवा बेलेग मोननो लुगैना सिन्दुर फिसा लायनो सासे फिसा दं आंहा मिथिबायना नों बायसा नङा जे आङो 18 बोसोर 19 बोसोरावनो भाइरेल जालायलायनाय नेकेट लाजि खाजिया आंखौसो बुंनो फैदों साला गावनि फारसे इसे आङो बुंना होबाय बेखौनो बियो आंखौ एकदम इदि बायदिसिना लिरना हरबाय लाजि गैजा रोङिया दुनियानि मानसियानो होना दिनना दं फेसबुक पेजाव दुनियानि मानसियानो साला गावनि जानाय साला नेकेट बुस्थुफोरखौ गासिखौबो साला हगारजोबनानै दिनजोबदो लाजिया खाजिया दानो फिडमेटआव थांनानै भाइरेल थास' बिबार होननानै होबानो नागिरबाय लास्टावहा फेसबुक पेजनि गासिबो फैजोबो साला लाजिया खाजिया भाइरेल गटाय ब्रा गाननानैहा जि आखौ खालामदोंमोन बे आखाइ थाइनै गिदिरदों जि बुस्थु खालामदोंमोन सब बुस्थुआनो माथो नुजाजोबो नोंनियालाय होनांगौ नामा फेसबुकआव माबायाव इउटुबाव होनांगौ नामा मा मोनना लादों हा मिनिलायनो लाजिया होबाय था बिदिनो जाम्बिनो नोंसो जाम्बि लाजिया मोखांखौनो नुवा माथो खानायदोंनो होथेना लाजोबो माथो मिया माथो खानायदोंनो मेगना नुजालाया भिडिअ होनायालाय माथो मा होखो खैबार खानायनि स्टाइलखौ सोलायखो खेबसे हगारबाय खेबसे खानानै लाबाय लासिं लाजिया फाजिया देहायाव नाङाखै भिडिअआ बेसेबां गोबाव जाबाय भाइरेल जानाया मियासो होदों लाजिया भाइरेल जानाय भिडिअनि फारसे साला एन्सारखौहाय मियासो होदों लाजिया खाजियानो लाजिनोबो मोनाखोमाहाय दंमोनलै दिनहि 6 मास 7 मास सिगां बेसे दंमोन मोनसे भिडिअआव बेसे भिउस फैयोमोन नोंनाव हा माथो 200-300ल' फैयोमोन दासो बोरैबा भाइरेल जाजोबनानैसो आरो हुवाफोराथ' बयबो नायनो लुबैखायो बेलेगनि बुस्थुखौनो नोंनो जुदि बोरला गासिखौबो खिना होजोबबालाय हुवाफोरालाय मानो नाया नोंनि बुस्थुआनो जुदि भाइरेल जाजोबबा सोर मानसिया नाया हिनजावबाबो नायगोन हुवाफोरबो नायगोन बेयावलाय हुवाफोरालाय नायनो लुबैखायो मानो बुंनांगौ नोंसोर बायसा मानसिनि थाखायनो हुवा सब माबा जाजोबो बर' रायजोआनो बर' समाजानो लेथ्रा जाजोबो साला बयबो जाया नङा जायो बेलेगा होफ्लाङो खिन्थु बेलेगनि बायसा नोंहा पस्टाबा होननायानो गैखाया मालाबाबो
मिनिनायसो दं बिराद जेनेबा खेबसे भाइरेल जाबाय आंनि भिडिअखौ बयबो नायबाय थासिगोन आङो एक्ट्रेस जाबाय होननानै सानना लादो नामा नोङो हा गामिनि आंखो जानला मानला मेसेज हरनाङा मिथिबाय आंखो मेसेज हरनायनि सिगाङावनो 10 बार सानना लाखा थास' बिबार गोसोआव लाखिखा जेरै थास' बिबारा मेराय गुराय ना बेबायसा खालामगोन आं नोंनि जायगासिम नागिरनानै थांगोन आं मिथिबाय मा मोनना लादो नोंलाय हा आंखो माबा नागिरनो हायि सानना लादो नामा नोङो मा मोनना लादो नोङो थास' बिबार दुनियानि मानसि दोङो गुदियाव जोंथ' बिजौसो दुनियानि मानसिफोरा होबाय थादों माबा आंहासो दाय जाबायलायनो गिदिर गिदिर नायनो साइसकिया फाइसकिया सालानि जोंफोर बिमा सासे जोंफोरनि बिमानि समान साइसआनो गैबावा नायनो सुखा मा सुखा खानाय ओरै ओरै मोख्रा मोखां साला फैजोबनाय लाजिया खाजिया सालानि मोख्रा मोखांसो खोसो बुंबादों फुवा गोदान मोननो लुबैनानै हा बेबायजा गस्ला फिसा फिसा खान्दा खान्दा गानहोनानै लाजि गैजारिनिया लानाय मोनबा जोंफोर मालाबानो बेलेग फुवा लासिगौमोन जोंफोरा गथ' जोनोम जालायलायनाङामोन मिथिबाय नोंलाय माथो 20 बोसोरानो जायाखै खोमा बेयावनो भाइरेल जाबाय माथो फुवादों लाजिया असभ्य ननसेन्स बेफोरबायसा जाम्बि बेफोरबायदि गियान गैयि आखल गाज्रिनि मानसिफोरनि भाषाखौलाय मा सावरायबाय थानोब्रा बाथ्राखौलाय थै स' गाइस भिडिअखौ दायो नोंथांमोना नुखाबाय जानाय ओमफ्राय बिराद जोंहाबबाय जोंहा थास' बिबार सिस्टारखौ नैबे सिस्टारा ओरैबायदि जावखाबाय आरो पइन्ट टु पइन्ट जावदों ओमफ्राय गोगोम जोंबायबो तामाम जोंखावखाबाय आरो स' गाइस भिडिअखौ नायनानै मादि मोन्दों मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय अननानै सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय